बेफोरखौ बिटिसि बिटिआरनि जायफोर गोहो खुंथायाव दं जुमाय दखानाव थांनानै बेफोरखौ बन्द खालामनो थाखाय माखासे आयेन दंना गैया ना सरकारा अवेन सकनिफ्राय मोनफ्रोमबो बर' एलेकायाव बा बिटिसि बिटिआरनि सिङाव गामिफ्राव हर सान जुमाय गोजा लोंनायखौसो सरकारा पारमिसन हरखो जुमायखौ जुदि गाबोन साहा दखानाव अबेबा दखानाव जुदि जोंनि बर'नि जुमायखौ फानोबा पुलिसफ्रा बैहाय बर'नि जुमाय फानो होनोबा पुलिसानो हमनानै लायगोन बन्द खालायगोन दा जायफोर बर' एलेकायाव अवेन सकखौ बुङालासिनो अबेबा साहा दखान अबेबा सोरनिबा दखानाव जुमाय गोजा फाननायखौ दिनै सोरबा पुलिसा मोनथिबाबो सोरबा सरकारा मोनथिबाबो मानो थाखाय बन्द खालायनो थाङा गिबियावनो जों बुंनांगोन बिटिआर बा बिटिसिनि बायराखौ जों बुंथ'ला बर'नि माखासे गोहो खुंथाया बिटिसि आरो बिटिआरआव दिनै जोंनि खोनानो मोननाय मथे जेरैबायदि इन्डियानि माखासे बा आसामखौनो होन जोङो इन्डियानि जों दाब दाब जायगाखौ जों बुंला आसामाव हर सान जुमाय दखाना हाइस्ट माया सेल जायो आसामाव जुमाय दखाना सेल जायो आरो बे जुमायनि माखासे पारसेन्टजों सरकारा माखासे सरकारखौ सालायदोंना सालायाखै जों बुंस'हानाय नङा जोंनि खोनानो मोननाय मथे बांसिनै अवेन सकनिफ्राय माखासे सरकारनाव थाखाया पारसेन्ट थाङो दा जों बेखौ बुंनांगोन जोंनि बर' एलेकायाव जोंनि माखासे बर' एलेकायाव जुमाय दखान जायफोर हटेलफ्राव थाङोबा जुमाय मोनो बा जुमाय लोङो हरफा थोलो दा बेफोरखौ बिटिसि बिटिआरनि जायफोर गोहो खुंथायाव दं जुमाय दखानाव थांनानै बेफोरखौ बन्द खालामनो थाखाय माखासे आयेन दंना गैया ना सरकारा अवेन सकनिफ्राय मोनफ्रोमबो बर' एलेकायाव बा बिटिसि बिटिआरनि सिङाव गामिफ्राव हर सान जुमाय गोजा लोंनायखौसो सरकारा पारमिसन हरखो दा बेखौ जोङो बुंनांगोन थोंजोङै गाबोननिफ्राय जोंनि बर' हारिनि जुमाय बा जुमाय गोथां होनना बुङो गोदो जिखुनु जाया हाबा अबेबा सावरि बादालिफ्राव जिखुनु जाया अबेबा माबा मोनसे मोजां गाज्रि सावरायोबा जुमाय खुरैसे बा जुमाय खापसे मोनलोंबासो जोंनि बर' मानसिया देहायाव थाजिम मोनो दा गाबोननिफ्राय जुदि जोंनि बर'नि कालसारजों थाखानाय माखासे जुमायखौ जुदि गाबोन साहा दखानाव अबेबा दखानाव जुदि जोंनि बर'नि जुमायखौ फानोबा पुलिसफ्रा बैहाय बर'नि जुमाय फानो होनोबा पुलिसानो हमनानै लायगोन बन्द खालायगोन दा जायफोर बर' एलेकायाव अवेन सकखौ बुङालासिनो अबेबा साहा दखान अबेबा सोरनिबा दखानाव जुमाय गोजा फाननायखौ दिनै सोरबा पुलिसा मोनथिबाबो सोरबा सरकारा मोनथिबाबो मानो थाखाय बन्द खालायनो थाङा गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो बाजार अबेबा दखानाव बर'नि जुमायखौ फानलाय सरकारनि मानसियानो गाबोननिफ्राय जोंनि बर' मानसिया बन्द खालायनाङा सरकारानो बन्द खालायगोन बर'नि जुमाय फानोबा सरकारा माखासे पारसेन्ट मोना अवेन सकआव दिनै सरकारा माखासे पारसेन्ट मोनो बिनि थाखायनो अवेन सकनि सरकारि जुमायफ्राल' सेल जानांगौ आरो बे सरकारि जुमाय लोङोबा गंसे खवाथारावनो 150-200 थाखा आरो जोंनि जुमाय बर'नि बे जुमाय गोथां होनना बुङोबा गेलासेयाव 10 थाखा 10 थाखायाव सासे मानसिया गावनि गोसोखौ खापसे जुमाय लोङोबा देहाखौ थाजिम मोननानै थायो नाथाय दिनै हारसिं मानसियानो मालाबा हाफ लोङो खवाथार मोनसे मोननै लोङो खवाथार मोनसेयाव 150 थाखा 150 थाखाखौ बहा खामायो गावनि न'खरनि माखासे माइ दै फाननानै गावनि न'खरनि थाखानाय थाखा फैसाखौ बाहायनानैसो सानफ्रामबो सासे मानसिया जुदि जुमाय हापसे जिखुनु जाया मालाबा समाव सानै साथामनो जुदि जुमाय फुल मोनसे लोङोबा 500 थाखा नांगौ आरो बेजों लोगोसे बेदर नांगौ दिनै फारफ्रोमफ्रायबो जोंनि बर' हारिखौ दिनै सरकारा माखासे निसाजों लोरजिया खालायनो थांनाया एकदम सिदा सिदि माबोरै होननानै बुङोबा सानसे समाव बर'नि मोनफ्रोमबो बर' हारिनि माखासे आफादफ्रा XNDB-खौ लानानै जुमाय माखासे दखानानो जा जाथा जुमाय फाननाय दखानानो जा बेफोरखौ बन्द खालायबोदोंमोन नाथाय दिनै XNDB-आ सरकारजों सान्थि सक्ति जाखांनायनि उनाव दिनै नुनो मोनबाय बर' एलेकायाव मोनफ्रोमबो अवेन सक बे माबायाव टाउन सहराव बर'नि जायगाफ्राव मोनफ्रोमबो बर'नि माखासे हटेलफ्राव जुमाय गोजा फाननो मोननाय अब्ला दिनै NDB-आ सान्थि सक्ति जाखांनायनि उनाव सरकारा नेनानै दंमोन नामा सरकारा NDB आफादा माला सरकारजों सावरायनानै समाधान जागोन NDB-आ समाधान जाखांनायनि उनाव दिनै मोनफ्रोमबो बर' एलेकायाव ड्राग्स गान्जा जुमाय बेफोरखौ दिनै मार्केट
बाजार जेरै मैगं बाजार बेबायदिखौ जों दिनै बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे गुबुन गुबुन आफादफ्रा स्ट्रं जानांगौ वाइन शप दखाना बर' एलेकायाव जेनेरेल जायगायाव जुमाय दखानखौ होनांगौ बर'नि बे एलेकायाव वाइन शप लाइसेन्सखौ बन्द' खालायनांगौ आरो बर' एलेकायाव अबेबा साहा दखान अबेबा दखानाव जुमाय फाननायखौ बन्द' खालायनांगौ आरो मोनफ्रोमबो माखासे हाथाय बाजाराव जुमाय फाननायखौ बन्द' खालायनांगौ बेखौसो आं खावलायहरो मानो होनोबा एक्स एन डि बिआ जेब्ला सान्ति सक्ति फैबाय बेनिफ्रायनो गान्जानि दखान ड्राग्सनि दखान जुमायनि दखान मोनफ्रोमबो निसानि दखानखौ दा बर' एलेकायाव सरकारनि माखासे आखाइ दं नामा सोरबाया पुलिस थानाव थांनानै कमप्लेन हैयोबाबो सोरबा आबखारिनि माबायाव अफिसाव थांनानै कमप्लेन हैयोबाबो मानो थाखाय सासेबो जुमाय फानग्रा लाइसेन्स गैयै जायफोर जुमाय फानग्रा बिथांमोनखौ मानो हमनो थाङा बिनि आन्दोआव मा दं माखासे जोंनि बर' रायजो राजाफ्रा माखासे थन्न माखासे इनकुवारि खालायनाया मोजां जागोन होननानै आङो फोरमायहरो